Mabalap baugan ayo dipiti nanay Megon seng megon ay kontek salaynay हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलाङा लोगोफोर बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मालदांपारानि हाथाय जानो थांनायाव लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो लोगोफोर बे भिडिअनि कास्टिंआनो रिया ब्रह्म आरो मेन्डेला लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सोरजिसुमा बसुमतारी लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय लोगोफोर बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिया ब्रह्म बे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों सं बसुमतारी लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै नायहैनो हागोन लोगोफोर बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों आरबि फिल्म प्रडाक्सन नोंथांमोना आरबि फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।